बे समाव जोङो सारनिफ्राय मोनसे खोथाखौ क्लियार जानो लुबैदों जे नोंथाङा इउपिपिएलनि आफादगिरि हिसाबै दिनैनि तारिखाव माने बिटिसि बासिन्दाफोरखौ नोंथाङा मा होननो सानो? फैबाय थानाय बिसायख'थिखौ नोजोर बोनानै जोङो मोनफ्रोमबो समस्थियाव जोङो लाइमोनफोरखौ लानानै सांग्रांथि मेल खुंदों आरो जोङो बुंनो हास्थायो इउपिपिएलनि जानानै जे जोंनि बे बिटिसिआव जेसेबांनाखि बेकार लाइमोनफोर दङ, गोबां गोरों गोरा लाइमोनफोर दङ, इउपिपिएलआ जुदि सरकार दायोबा जोङो बुंबाय थादों जोङो बिथांमोननि थांनानै थानांगौनि थाखाय जोङो राहा लामा खालामनानै होगोन आरो गोबां जोंहा बेबादि माने जायफ्रानोखि आनएमप्लयड इयुथ्सफोर दङ बिथांमोनखौ जोङो बेबायदि कर्म संस्थापन होनो हानायनि जोंहा गोहो थागोन। मानो होनोबा बिटिआर सुक्तियाव गोबां बेबायदि माखासे बेबस्थाफोर दङ जे बेबस्थाफ्रानोखि लाइमोनफोरनि थाखाय बा जे दफाफ्रानोखि लाइमोनफोरनि थाखाय दिनै बेवहाय 10.2 जे दफा दङ बेवहाय लिरनाय दङ जे इयुथ विल बी रिक्रुटेड इन पारामिलिटारि फोर्सेस। बेयाव रोखायैनो लिरनाय दंखायो जेरावनोखि जोङो आर्मि, पुलिस, बिएसएफ बेफोरबायदि माखासे पारामिलिटारि फोर्सेसफ्राव जोङो जोंनि बेकार लाइमोनफोरखौ जोङो थिसननानै लानो हागोन। आरो बेल' नङा, जोंहा माखासे दफाफोर दङ जे दफाफ्राव रोखा लिरनाय दंखायो जे माने रिहेबिलिटेसननि खोथा, बिनि गेजेरजोंबो जेन'बा एनडिएफबिआनो जा बेबायदि गोबां जायफ्रा आफादाव थाबोनायफोर बिथांमोनखौबो रिहेबिलिटेसननि बेबायदि बेबस्था दङ आरो बेजों लोगोसे जे गोबां इन्डास्ट्रिफ्रा जे गायसनजागोन बै इन्डास्ट्रिफ्राव जोङो जोंनि बेकार लाइमोनफोरखौ जोङो बिथांमोनखौ थांनानै थानो थाखाय राहा लामा बा बिथांमोनखौ बेबायदि खामानि मावनानै बेबायदि माखासे गाव गावनि न'खरखौ फसंनो हानायनि बेबायदि राहा लामाफोरखौ जोङो खालामनानै होनो हागोन। दा बे समाव आं नोंथांनिफ्राय फंसे बाथ्राखौ मिथिबावनो लुबैदों जे 14 नं चिरां दुवारनि जाय केन्डिडेट रन्जित बिथाङा जे बुंदों दाखालि माखासे समफोराव जे दिवालीनि गिफ्ट हिसाबै हाग्रामा महिलारिखौ माने केलेंकारिनि थाखाय माने माखासे दुर्निति खालामनायनि थाखाय बिथांखौ माने जेलाव हरनाया बे मोनसे माने गिफ्ट बायदि माबा खालामगोन होनना बुंदों। दा बे हिसाबै इउपिपिएलआ बेखौ बेसेबां मा होनो नोंथाङा इउपिपिएलनि सासे बिजाथिया बुंदों दा नोंथाङाबो सासे इउपिपिएलनि इयुथ सेलनि सासे प्रेसिडेन्ट हिसाबै बे बिथिङाव नोंथाङा मा बुंनो सानो? आङो इउपिपिएलनि लाइमोन आफादनि सासे आफादगिरि जानानै आङो बेखौनो बुंगोन जे जोङो नंगौ जोङो जे बिथांमोना थांनाय 17 बोसोराव बिथांमोना जे केलेंकारि खालामदों, दुर्निति खालामदों जोङो बेखौ रायखांदों आरो मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव जे बिथांमोना केलेंकारि खालामदों बेखौ जोंल' बुङाखै। दिनै जे केग रिपर्ट कन्ट्रलार एन्ड अडिटर जेनेरेल अफ इन्डियाया जे रिपर्टखौ होदों बे रिपर्ट मथे खमसे खम 218 कौटिनिबो बारा केलेंकारि जानानै दङ बा दुर्निति बिथांमोना खालामदों। दा बै दुर्निति खालामनाय जे डिपार्टमेन्टफ्राव बिथांमोना दुर्निति खालामदों बा बेबायदि जाख्ल'दों, जुदि गमामायैनो हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि बेयाव इनभल्भ दङबा सरकारनि प्रसेस मथे बिथांमोना जुदि जेलाव थांनांगौबा थांनांगोन बेखौ जोंबो गोख्रोङै जोंबो दाबियो। बिथांमोना जुदि दुर्निति खालामदोंबा आरो बिथांमोना जुदि हमजायोबा थांनांगौबा थांनांगोन। जोङो बेवहाय बेखौनो कमप्रमाइस खालामा। जोंनिफ्राय जोङो बेखौनो बुंगोन जे जाहाथे सरकारा गोख्रों राहा लामा लायो।